निफ्राय नायनाया बारा मोजां नुवा फैलाखौ खाथिनिफ्राय हाथाय गिदिर गिदिर नुयो बे गोजाननिफ्राय नायबाथाय बिराद साइज नुयो ओंखायनो गोजाननिफ्राय नायबा आयो फैलायालाय माथो मोगथाङाव बिराद हेन्डसामसिन होनना बुङो खाथियाव नायग्राफ्रा बारा साइज नुवाखै आं दिनै बेबायदि होनो आरोखि दा आंनि थाखायथ' आखाइ खब्बाय दा इउपिपिएलनि थाखाय खेबसे आखाइ खबदो रायजोखौ थिगानो दङ जोंहा ओरैजाय लामा लामा बिराद माने बिपिएफनि फ्लेग नुदों बैखिनियाव दा बेखिनियाव जों सानखाबाय इउपिपिएलनि मिटिङा बे खाथियावनो जाखाथारगोन माने गोबां जायगायाव बेबायदिनो जादों आरोखि आङो बिपिएफनि बिराद गोदान गोदान गन गायनाय गोदान खुन्दुंजों खानाय बिराद लारि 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 जुदि लामा लामा फ्लेग नुदोंबा बे इउपिपिएल मिटिङा बे खाथियावनो खाबे दाख्लैबो दरंगा जुलियाव बिदिनो जादों आरोखि लामा लामा बिराद फ्लेग गायनाय दङ नायबा माने औवायाथ' गोदान गोदान फ्लेगाबो गोदान बेनिफ्राय जि मिटिं ओरै हाबलांनाय बेखैजायबो बिराद मोजां गंनै दं आरोखि ओरै नाहरबाय बिपिएमसो खोमालै होननानै फारसेखै थांबाय जोङो फारसेखै थांबाथाय माने बिपिएफनि फ्लेग गायनाया जोब्बाय आरोखि दा ओरैजाय मिटिं थाथावला बायदि मोनबाय ओंखायनो गिदिंबोफिननानै माने बै जि मिटिं जाहैगोन बे जायगायाव माने फ्लेग गांनै जे बिपिएफनिसो दं आरो मोनायाव गायना गालांनायनो उनाव खाथिथाराव मोनहैबासो इउपिपिएलनि फ्लेगखौ नुबाय नै बिदियाव दा नोंथांमोननियावबो बेबायदिनो नुदों दा ओंखायनो ओरैजायसो सानदों आरोखि दा बेस्राफ्रा बे मानसिया थैनो गोनाङाव एसे बाब्राबलाबायोना बारा दिन गैला 71 बोसोर जाबाय बिसोरो राजखान्थियाव 17आनो 71 जायोलै थैखासिगोन दे आरो होननानै जेबो होना जोङो दा बेबायदि आरोखि दा जियानो जा दा आंनि बेलायाव माखासे कुइसन जाबाय थायो बे फैलायालाय सिनेमानि मानसियालाय मा राजनियाव फैलाबायदोंलै बियो दामनांगौलै सालाखौ होलांगौसो आंथ' गियालै गिनाय गैया आरोखि आंना दाख्लैबो बिएसइउनिफ्राय होनदों फैलाया सिनेमानि मानसि आर्टिस्ट मानसि सिनेमाखौनो दिहुनबाय थानांगौ सिनेमा दिहुनबाय थाबा माने समाजा बांसिन लाब जागोन राजनितियाव फैनामोन ओरैसे दा बेखायनोथ' होनदों आरोखि आङो आर्टिस्ट मानसिया राजनितियाव फैयाबा डक्टर प्रफेसरा राजनितियाव फैयाबा आबादारिया राजनितियाव फैयाबा जाथिनि दैदेनगिरिया राजनितियाव फैयाब्ला बिजनेसमेना राजनितियाव फैयाब्ला सोर फैगोन साख्रियालाबो नंला आर्टिस्टबो नंला बिजनेसमेनबो नंला ससियेल वर्कारबो नंलिया बेबायदि मानसिखौ मा होनना बुङो फौसालियासो आधा खावनिया होमबा बिसोरसो राजखान्थियाव फैनांगौ नामा नङा होमबा दा बेफोर जाहैबाय ओंथि गैयि बाथ्रा दाने बिराद गिनाय मोनबाय बे बुदां बुलक फाग्ला आदायाबो बे आंनि खिथु खिथु फैलाबायखो आर्टिस्टफ्रा गैलालाय थांजोबा दिगदार जासिगोन जाबाय नामा आरो मस्क'आबो फैलायबाय आरो बिग्राय आदायाबो आं लासैसो ओंखारगोन र' ओरै जालायबाय आंखौ नोंसोर थांग्रोबाय था आरो जाय दा बेफोरखौ नुनानैसो गिखो ना माखो मोनथिला आरो दा बिनि गेजेरावनो आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों राजखान्थियाव फैनायनि जाहोनखौ मोननै मोनथामसो दं मोनसे गुबै जाहोनखौ आं बुंनि आरोखि 2016 मायथाइ बिटिसि बे एकर्ड दे जादोंमोन आरोखि दा बेवहाय आङो मोनसे डायलग होदोंमोनलै ओरैजाय दा हिनजावफोरखौसो गिलायलांनाय ओंखायनो तारमाने आं ओरैजाय होनदोंमोन आरोखि मेन्डेलायाबो आंनि सिगाङाव माबा माबि होनना लादोंमोन बै एकर्ड दे खालि क'क्राझाराव मिथिङाव बिनि उनाव आंबो बुंबाय आं ओरैजाय बुंदोंमोन आरोखि बै जोंनिया हिनजावफ्रा खालि माबा रिजार्भेसनल' बिबाय थायोना दानिया माबा चेयारमेननि रिजार्भेसन एमसिएलएनि रिजार्भेसन एमएलएनि रिजार्भेसन दा आं ओरैजाय होनदोंमोन आरो बै हिनजाव मानसिफ्रा मा चेयारमेन जानो मोननांगौब्रा
चेयारमेन होननायालाय मा होननाय जायो चेयार मानेथ' चेयार जाबाय जिरायग्राया मेन मानेथ' हौवा मानसिखौसो होनो ना डिक्सनारियावथ' चेयार वमेन सोदोब गैया गतिके हिनजाव मानसिया बोरै चेयारमेन जानांगौ जाखो हिनजाव मानसिया चेयारमेन जानो मोना आरो हिनजाव मानसिया चेयारमेन जानांगौबा जों हौवाफोरनोबो नार्सनि रिजार्भेसन होनांगोन नङा होमबा आरो मा रिजार्भेसनल' बिबाय थायो जोंनिया बे माबाफ्रा बर'फ्रा खमायलांजोब्बाय सुबुं अनजिमाया जुदि खमायोबालाय बा रिजार्भेसन मोनबाय थानोलै ओंखायनो मोनसे खामानि माव आइजोफ्रा जे होनदोंमोन आरोखि आङो बे आइजोफ्रा मोनसे खामानि माव सुबुं अनजिमाखौथ' बारायनांगोन नालाय गावबागावनि फिसायखौ सासेयाव साबा हाबा खालामनो एलाव होदोंमोन बिदि होननानै मा होनदोंहाय बे फैलाया मा होनदों होसोदो ओरै जाहैबाय बाय खारनाया आंबो एकदम दांलाब दांथाब मेन्डेलायाबो खारफाबाय आंजों आंथ' बासाव खुनुरुखुम गाखोबाय मेन्डेलायाथ' हमजाबाय हिनजावफोरजों हमजानानै दोब्ला बुजाना मेन्डेलाना थाफियानो दोलाबाय आरो बे दिननिफ्राय मेन्डेलाया माबा लाव बेगर बेराम जायो दा बेबायदि घटना जाबाय बे घटना जानायखौ नोंथांमोना नुवाखै बे स्टेजाव जायाखै स्टेजनि उनथिंजाय जादों आरोखि स्टेजनि उनथिंजाय जादों ओरैबायदि डेन्जार जादों रायजो राजाफ्रा बेखौ नुवाखै आरो बेखौ जोंसो मोनथिसिगौ आरो बे घटनाखौ खालामनायाबो दहाय जोंहा बिआर फेरेंगा सारा बुंलांबाय जोंनि गेजेराव माखासे मुखा गाननाय लिडारफोर दङ जातीय संगठननि लिडारफोर जाय लिडारफ्रा हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ नि सेम्पिटिखौ नागिरनानै जायखिजाया खामानिखौ मावनो हायो ओइदिनखालिबो बेबायदिनो जादों जोङो डायलगखौ होखांनानै स्टेजनि उनथिंजाय जिरायनानै थाहैबाय आरोखि बेखौ रायजोफ्रा जेबो मोनथिला दसे उनाव थांबाय बहा थांखो फैला मेन्डेला आरो जाहैबाय बिसोरनि सलुसना दिनै बेयावनो जानांगौ जाहैबाय आरोखि आं नायबाय सोरलै आं आफादनि नामखौबो बुंला दे जातीय संगठननि लिडारफोर बिथांमोनानो आं बे मा जाखो मा जानोलै मा जानो नोंसोरनिया सलुसना बेयाव दानांगौ सोर लेंहरनायलाय बे फैला मेन्डेलाखौ जाहैबाय बेयाव सोर लेंहरनाय बे फैला मेन्डेलाखौ बै माबा लिडार माखासेखौ बेबायदि होनैबाय आरोखि फैला मेन्डेलाखौ बेयाव सोर लेंहरनाय दिनैनिफ्राय बेन जानांगौ बिसिना बेयाव आंथ' गिया आंखौ फैला गरमसो नुथाय जायगायाव सेंग्राफ्रा गासिबो गिजोबो आंखौ सिमलायाव लकेलाव मा जानोलै मा जानो जाहैबाय मा डायलग होदों बिसोरो कमेडि होनदों कमेडिया बिदि जायो नामा जों कमेडि नायफेराखै नामा आरो जाहैबाय मानसिखौ लाना कमेडि खालामाबा बे दाउ अमा बोरमाखौ लाना बेसे कमेडि खालामग्रा होनबाय आङो नोंसोरनिया सलुसना दिनैनो जाथारनांगौ फाइनाल सलुसन ओरै जाहैबाय ओरैबायदि माने गोबां खोथा बुंबाय आरोखि ओरैबायदि सानफ्लांबाय बे समाव हयथ' मेन्डेलानावबो ओइदिनखालि मा सिलाया दं गुलिया गैया पिस्तला आं होनबाय मेन्डेला पिस्तलखौ हरदों नोंखौ गुलि गैलालै ओरै जाहैबाय गावनानै लागोन साइसनि आरो थारमाने बेबायदि अबस्था जाबाय जोङो बेनिफ्राय ओरैबायदि गोजोननाय मोनबाय जोंखौ बेयाव सोर बासायदों मिथिबायना एक्स बिएलटिनि मानसिफोरासो बासायदों मा जादोंलै नोंसोरो जाहैबाय बेबायदि बुंफैग्राफोरखौ मा जादों नोंसोरो र' बेखौ बेयाव दा रायलायगोन ओंखारलां होननानै थिनहरबाय थाथ' नोंसोरो जाहैबाय दाना मेन्डेला थांसिलै फैला आरो जोंसोर गिनाया बिदि जाम्बाना मानसिया मेन्डेला साला आला गलानबाय आङो थांजायो बिनिफ्राय दा जों थांनांगौ 50-60 हाजार मानसिया खालि फैला मेन्डेलखौ नाहरगोन र' थाथ' होनबाय आङो खायदा लाबाय आं मोनसे खायदा दिहुनदों आरोखि आङो दाथ' थांजायाना दुब्लिबारि उनखैजायबो नायबाय थांजानाय लामा दं नामा एसेबो थांजाया बेनिफ्राय दसे उनाव हेव गाबोबाय आरोखि अमित शाहया फैगौ थारमाने हाबफैसिगौ आरो अमित शाहया गारिनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो गासै एटेनसनाबो अमित शाहनियाव थांबाय रायजो राजाफ्रा गसंनानै अमित शाहखौल' नायबाय आरोखि बे समाव मेन्डेला बोरबाव थुदो होनबाय आं होनबाना
बहा फैबाय फैनायखौबो रावबो नुवाखिसै आरोखि जोंखौ ओइदिनखालि मेन्डेलाजों आंजों जों मोनसे समाय लादोंमोन बे बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव कुनु दिन आगान होफैला आं बुंदों आं आगान होफैगोन 2020 सनाव बिपिएफनि अपोजिशनजों लोगो लानानै बै बिपिएफनि अपोजिशनखौ सरकाराव लाबोनायनि उनावसो आङो बिटिसि सेक्रेटारियेटआव आगान होफैगोन आरो नङाब्ला जायखिजाया बबेबा मोनसे पार्टिनिफ्राय केन्डिडेट जानानै इएम नङाबा एमसिएलए जानायनि उनावसो आङो बे सेक्रेटारियेट अफिसाव गाफैगोन होनना दिनैसिम गाफैयाखै आं रायजोफोर